हेलो गाइस खुलुमबाय आंनि मंजुलि ब्रह्म यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। इसोरनि अननायाव नोंथांमोना गासिबो मोजाङै थाथों आरो थाबाय थानो हाथों। नाथाय आंथ' दामानि मोजाङावनो गैया, बिराद गाज्रि खबर आंना। दाखालि उदै साबाय थानाया शुक्रबार खालि आङो बिस्थिबार खालि बेलासियावनो आङो थांनांबाय क'क्राझार एमआरएम हस्पिटालाव थांनानै बेलासि एडमिट जाहैबाय जोङो। ओमफ्राय शुक्रबार खालि आंखौ 8टासोआवहाय 8टा ना 9टायावहाय 9टा साराय 9टासोआवहाय माबा खालामबाय आरो अपारेशन खालामबाय गलब्लाडार। आयु मानसिनाव माबायदि अन्थाइ जायो लोगोफोर, 18 अन्थाइयानो, आरो मोनसे गावनायजोंथ' 19टा। लोगोफोर आंथ' बिराद दुखु मोनबाय, बिराद खस्थ' मोनबाय आरोखि ना। ओंखायनो जाहाथे नोंसोर बेबायदि दाजा, दैखौ मोजाङै लों, मेजेम बुस्थु दाजा आरोखि। आं मा जादों, 8टायाव आंखौ खोमोनफोरखौ हजोब्बाय गासिबो। ओमफ्राय खोमोन हखांनाय लोगो लोगो आंखौहाय अपारेशन खालामग्रानि ओरै खाथियावहाय ड्रेस गानहोजोब्बाय, आसुगुर थासुगुर हाजोब्बाय आरो। हासुनानै आङो ओमफ्राय दाना अपारेशन खालामग्रा जायगायाव आंखौ फुथुबाय, फुथुनानै सेलाइन होनानै दोनबाय। ओमफ्राय डाक्टारा फैथ'वाखैमोन आरोना। ओमफ्राय दा नार्सफ्रा सोंबाय आरो नोंना मा जादों होननानै। ओमफ्राय आं होनबाय गलब्लाडाराव अन्थाइ जादों होनबाय। आं दाखालिसो 3 मास सिगां सिजारिं जादोंमोन बिदि होनबाय आरो आङो। दा अपारेशन जाबावनांगौसै होननानै। ओमफ्राय दाना उन्दै दंना होनना बुंबाय। औ होनना बुंबाय। ओमफ्राय आङो जा गोसोखांबाय आरोना बाबुखौहाय, जा गाबबाय आङो, गाबनो ओंखारबाय आं। बावनो मोदै गखुमाबाय थाबाय आरो आं उन्दुहोलां माहोलांनो। ओमफ्राय बायद'खौ होनबाय आं, बायद' आंहा दै गोरलै दंमोन, सार फैथ'वाखैबा, सेलाइना गेजेरलांबायमोन आरो, सार फैथ'वाखैबा आङो बाबुखौहाय गाइखेर जाहोहैनो नामा होननानै बुंबाय आरो आंना। ओमफ्राय बिदि होनखांनानैहाय नार्सफोरा होनबाय, जाहोहैनो हागोन थां, सार फैथ'खायाखै, जाहोहैग्रोदो थां, बिदि होनबाय आरो आंखौहाय। ओमफ्राय जाहोहैबायबो आङो। जाहैनानै सार फैबाय, दसे 5 मिनिटसोल' जाहोनो मोनदों आङो आंनि फिसाखौहाय। ओमफ्राय जेब्ला जाहोखांनानै आंखौहाय फुथुफैफिनबाय, सेलाइन होफिनबाय। ओमफ्राय दाना होमबाबो गोसोखांनानै थानो हाला आरो आं उन्दैखौ, उन्दैद्रायथारोना। ओमफ्राय दाना अक्सिजेन ना मा सोआमोनथाय, बिनिफ्रायनो आं गावखौनो गाव जेबो हुसानो गैया। माला माबा जाखो, ओमफ्राय आंखौ माला अपारेशन खालामखांखो, माला मा खालामखो, माला अपारेशन खालामखांनानैहाय आंखौहाय माबायाव बेडआव लांबाय आरोना। 12टा ना 1टा जाबायमोन, 4 घन्टा ना 5 घन्टा। उन्दैया गाबबाय थाबाय जाहैदों, ओरै गाइखेर उखैबायना बाबायाहाय। ओमफ्राय लेक्ट'जेन दौबाय, लोङा बेखौबो, मानोना उन्दैनिफ्राय लोंफेराखैना, आरो लोङा। ओमफ्राय न'नि मानसिफ्रा हालाय हाफाय जाजोब्बाय, ओरै आंखौसो नेनो ना ओरै उन्दै गाबनायखौसो हानो जाबाय आरो। ओमफ्राय बिदिनो जोंहा बिमा बोराइनि बिब' दंना, फिसाज्लाया दासो 3 बोसोर, ओमफ्राय बिनियाव जाहोहैहोबाय आरो लांनानैहाय। ओमफ्रायसो एसे सान्थि जाहैदों गथ'आ। ओमफ्राय आंखौ लाबोबाय, लाबोनानै जेला फुथुयो अब्ला आं एसे हुस फैबाय आरो, आइया आंथ' बैयावसोमोन, माला बाव लाबोखो सानबाय आरो। साजोब्बाय, आलौजोब्बाय ज्लाव ज्लाव।
उदैया ओमफ्राय बिखुंबो साबाय आलौबाय गारायाबो आलौबाय ओमफ्राय आङो 4 घन्टा थानानै बाबुखौ दोबथारबाय आरो दाख्लि नोङो समबारनिफ्रायनो बिजि सेलाइन लानाय एन्टिबायटिक जानाय गाइखेरानो रानजोब्बाय आरो आंना ओमफ्राय रानजोब्बाय नालाय गथ'आबो मोनजाला गाबबाय थानोसै जेलाव जेलावनो ओमफ्राय बिराद खस्थ' भुगिनांबाय आरो ओमफ्राय खुनुरुखुम होनबाबो माबा मेनेज खालामबाय मेनेज खालामनानैहाय नै मैया गबोबाय मैया मा बारमोन मैया रबबारमोन ना मैया रबबाराव गबोबाय आरो खुनुरुखुमनो बिदिनो केबिनावसो थानाय नालाय फार्स्टआवथ' जेनेरेलाव थादोंमोन आयुष्मान कार्डआ जायो होननायखाय आयुष्मान कार्ड दंमोन नालाय आंहा आयुष्मान कार्डआ जायो होननायखाय जेनेरेलाव थादोंमोन ओमफ्राय दाना जेनेरेलावहाय उनावहाय दिगदारि उन्दै गोनाङावहाय थाबाय थाया होननानैहाय माबा केबिन लानाय जाहैबाय आरो हरसेयाव 2500नो केबिनाहाय ओमफ्राय केबिनाव थाबाय थानानै गासै टटेल बिला बिदिनो 75,000 अन्थाइयाबो नुखाबाय दा अन्थाइया माबाखा 19टा मोननो मोनसे 11 mm ओमफ्राय माखासेफ्राबो आयु अन्थाइ गुबै बायदिखा आंनिखौनो आं फार्स्ट टाइम नुफेरबाय बेबायदि नुफेराखैमोन आं मा गाज्रि जायो बेमार आंनि एसे हस्पिटालाव मा खालामा बोरै थाङा बेखौ होनबा नायलांदो नोंथांमोना एसे देखायलांबाय थानोसै आं होनबालाय नायलांदो भिडिअखौ आंजों लोगोसे थांगासिनो दङ नै क'क्राझार मा होनो गाबोन सार्जारि खालामनांगौ जानो हागौ गलब्लाडारखौहाय दा मा होनो दिनैहाय नायनानै गाबोन मा जायो नायनायसै आरो दा गिनाय मोनदों गोसोआव बिरादनो दुखु मोनदों नै बिदि हाबदों नै आं गिदिर केमेराखौ नुबाय थादो नायलांबाय थादो गिलु मानसि खौराङाव नै सरासति फोजाखाय दिनै सफैबाय जोङो नै MRM मेम'रियेल हस्पिटाल मालफोरा बेसे बुरजा लाना फैदों कम्बल सिङाव हाबहैयो जों सल' नैबेनो अपारेसन खालामगोन आंखौहाय गाबोन गुमेरै नाइट लागासिनो दं बेजोंनो थांनांगौ फार्स्ट फ्ल'र बे सेकेन्ड फ्ल'र ओमफ्राय नैबे 101 बिसोरो केबिन गोजा आरो गासिबो ओरैहाय लाइननो ओमफ्राय जोङो नै जेनेरेलाव थाफैबाय मानोना आंना आयुष्मान कार्ड दङ नालाय आयुष्मान कार्ड जायोबा फ्रि मोनो एसे खम मोनो होननायखाय जायोना जाया थाबाय आरो खालामनो फैबाय नै गोबाव एक्सरे बानायनो नागिरदों ओमफ्राय बैयावहाय ब्लाड टेस्ट खालामो मैया फैना फैयाखै दा नै एक्सरे रुमाबो माबायदि नै मानसिखौहाय नैबेयावहाय फुथुनोसै फुथुनानै नैबेजों सिथाबो नैबेजोंहाय बिखायावहाय ओमफ्राय जाबायमोन फट'आ जाबाय आं फट'खौ नायग्रोनि थिगैनो दा औ जेबो प्रब्लेम गैखायाना सानाय सुनाय गैखाया बिखा बिखि औ 8थासो जाबायमोन बे समाव आंखौहाय खोमोन हखांनानै लांफैनो थाखाय रेडि जाहोजोबखाबायमोन आरो
लांफैनोसैमोन दसे समनि 12:30 1टा समावहाय लाबोबाय आंखौहाय बे हालोदावहाय गावखौनो गाव जेबो थालखौनो मोनाखै आङो सानायानो बे आखाइ होनाय जायगायावहाय गिलु फालु ज्लाव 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 आलौदों। दिनै गलांसिगोन थांनोसै गाखोना खिनो हाया उवालाव खिनो ओंखारानो नोंगौ मैया ओंखायनो आं गाखोनानै खिनो थिनदों गाब्लिना आथिङा बोरैबा थ्रु हाबबा थैखागोन बियो आरो सानसे थाबावनांगोन गाखोना खिहैथां आं खेबहरनि नोंखौ बबेखौबा होफ्लांना बै गोजौनाव गजागोन दिनै गलांसिगोन केबिनाव दङ जोङो दा आइ सानै बिखुनजो आइ आंनि बिमा ओमफ्राय नोंगुमै ओमफ्राय बिनानाव ओमफ्राय दैसा दिनै गलांसिगोन बे पाइपखौ खुलियाखै दाबो नै पाइपआ दिन्दांदां दङ उदैयाव पाइप सोनानै मोजां जाबावो गब्लंआनो फार्स्टआव थुफ्लंग्रोबाय जाहैदों आंनि न'आवहाय ओमफ्राय थुफ्लंबाबो मेजेमनि थाखायनो मोनाखैनो अन्थाइखौ आरोबाव नै बिखा गुदियाव बयहेबाव हाबावबाय बिसिबा गोलाव गैला गब्लं जाजोब्बाय उदैयानो आंना आया जा गिदिर गिदिरलै आय' मारै बिदि एथ'ग्राब गिदिर गिदिर अन्थाइ जाखो आइरन दै लोंनानै जादों बायदि मोनदां आइरन दै दा लोंथार रावबो गुजुनायबो जादेरबावबायसो गुजुनो हाया हाया उदै माबाबाथाय दाख्लै दैसानियावबो बिदिनो जादों आङो आरो दिनैबो एबारबो मेरला अन्थाइखौ देखायनोसै आं नोंसिनो अन्थाइखौ नायदो नुबाय लोगोफोर मानसिफोरनाव माबायदि अन्थाइ थायो र' आं गिदिर होनि नुबाय अन्थाइ गुबैजों एखेखा बेसेबा गिदिर गिदिरनो बेखि थानानै उदै साया जायो मानसिनाव थैखागौसोमोन नै माबायदि हादों आंनाव मोनथाम गुदुं गैला उदैयानो बेखार जाबाय आरो मैया गुजुनानै थै गबावबायलै उदैयाव फाग्लासो बेग नांनानै मा जागोनथाय